मा बुंगोन सार बे बेलायाव? दिनैनि साना थारैनो बर' हारिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर सान। मानोना दिनै जोङो 27 जानुवारिखौ थामथि बर' एकर्ड एबा सान्तिनि एकर्ड होननानै जोङो दिनै फालिनो थांदों। लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासैबो डिनोमिनेसनफोरखौ लानानै ग्रेजुवेट अनवार्ड जेसेबां मानि जोंनाव ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ ज' जाहोनानै मोनसे सेमिनार खुंदों जोंनि थुक्राझार 2 नम्बर थुक्राझार गिर्जायाव। बेवहाय खुंनायनि गुबै थांखियानो जादों जोंनि बर'फोरखौ मोनदांस' हायै बा जोङो हमदांनो हायै सुबुंफोरा बर'फोरखौ ड्राग्सनि गेजेरजों बा फेग्रा मुवाफोरनि गेजेरजों फोजोबस्रांनायनि थांखिजों जोंनि सेंग्रा बेखौ लानानै मोनसे सिरियासलि डिसकासन जागोन आरो बे डिसकासनाव माबोरै जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरखौ ड्राग्सनिफ्राय मुक्त खालामनो हागोन आरो बर' हारिनि गेजेराव बै सेंग्रा सिख्लाफोरा ड्राग्सनि जा इम्पेक्ट दङ बे इम्पेक्टखौ माबोरै फोजोबनो हागोन बेखौ लानानै सेमिनार खुंनाय जादों। गतिके जोंनि सरकारा मानब गेजेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेफोरबायदि हाबाफारिखौ जेब्लायबो हेफाजाब खालामगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि मोनसे सिनस्रि आफाद बर' थुनलाइ आफादा जि सानस्रिजों जोनोम जादों गेरेमसा हारि दानायनि बा माहारियारि बाथौ नोजोर बोनानै बेखौ जाफुंसार होनोब्ला जों साफ्रोमबो बर' फिसायानो सांग्रां जानांगोन। सुथुरफ्रा डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि फोजोबस्रांनो नागिरनायनि जा हाबाफारि बेनिफ्राय जोङो मुक्त हानायनि जानायनि माखासे हाबाफारिखौ मावनो हानांगोन। बेखौ लानानै दिनै जोंनि जा ख्रिस्टियान इयुथफोरा मोनसे हाबाफारि लादों। जोंनि सरकारनि जानानै आं जेब्लायबो हामबाय होनो आरो जोंनिफ्राय जोङो मरेल सापर्ट हायो ना मा सापर्ट हायो जोंनिफ्राय जेब्लायबो बेफोरबायदि हाबाफारियाव जोङो हेफाजाब होबाय थागोन। बेवहाय खुनु राजनितिनि बाथ्रा फैनो हाया। बेवहाय बर' समाजनिल' जोङो बाथ्रा सानदों आरो बेवहाय डिनोमिनेसननिबो बाथ्रा थानो हाया। बेवहाय ख्रिस्टान हिन्दु बायदिसिना धोरोमनि डिफारेन्स लाबोनायनिबो बाथ्रा थानो हाया। इयुथफोरखौ जोङो माबोरै बेफोरबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय मुक्त खालामनो हागोन बेसो मेन हाबाफारि। ख्रिस्टियानजों लोगोसे बै गुबुन धोरोमफोरनि आफादफोरखौ मा खालामनो सानो सारा बेफोरबायदि हाबा मावनायनि सायाव? डेफिनेटलि दिनै जोंनि बिटिआरनि सिङावहाय थानाय जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा ड्राग्स एडिक्टेड जादों फेग्लुंनाय मुवाफोरजों फेनानै जोंनि नंगौ लामानिफ्राय एरखेनो थांगासिनो दङ। बेनिफ्राय जोङो रैखाथि मोनोब्ला जेरै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि माखासे बेफोरबायदिनो ख्रिस्टियान समाजनि गेजेरावल' नङा ख्रिस्टियान धोरोमारिनि गेजेरावल' नङा बे बाथ्राखौ जोङो साफ्रोमबो बर'नि सिगाङाव खाथियावहाय जों मेसेज हरनो हानांगोन। जोङो सान्ति जौगाथाय माहारियारि बाथौ सोमोन्दो लानानै जुदि गोख्रों मोनसे समाज दानोब्ला बेफोरबायदि गासै एन्टि ससियेल एलिमेन्टनिफ्राय मुक्त जानो थाखाय साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरा साफा सफिस्टिकेटेड लिडार जानानै